खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 जानुवारि 2012 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे एबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोआव जिंगाया बांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। बहाबा बेरायहैनो खाबु मोनगोन, नाथाय अब्लाबो लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो गोसो गुदुं जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजाजोबगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। गुबुननि अननाय आरो सिबिनायखौ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोबां खामानिखौ मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाबखौ दिनै मोननोबो हागोन। बहाबा थांनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं आरो उसुखुथु मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन आरो नाथाय अब्लाबो बयजोंबो गोरोबनानै थानो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गुबुननि अननाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै बांसिन गोजोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै गोजोनै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। सोरबा गोदान लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनो हागौ। गोजोननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगिनि गोबां मोजां सुबिदा सुजुग फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। जेरावबो गोजोनै थानो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मावनो हानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजाब्लाबो खहा खालामनो हानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन। फरायसाफ्राबो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरबाया थगायनो नाजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजायबो मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो।
देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। माबा मोनसे गाज्रि खौरां फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गोसोआ दरसि दरसि जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोजोननि आंखाल जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव दिनै एना एनि फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।